मानसि जाखाबाय होथेदोंना होआखै लोगोफोर जोंहा गामिनि फुजायाव थांनो ओंखारदों नै भिडिअ नायगोन आरोना दिनै गाब गैयै जायख्लं नायगोन ओमफ्राय ओरै फुजाजों हाबलांनो नोंथांमोननो देखायलांसै आङो जों गामिनि फुजाया माबायदि जायो देखायलांबाय थानोसै आं नायलांबाय थादो ओमफ्राय जोंनि न' खाथियावनो आरोना फुजाया ओरैबायदि थानो हाखाया आरोना दावरावखा एकदम थानोनो हाखाया आरो दावरावनो अयथासार माइक दामनाय माबा दामनाय दावराव दावसियैनो नै जोंनि खाथियावनो जायो नै इनो Thôi mà thằng này ba baca lại thôi Terus kalian bebeğin? Ha? Düşman ne film ne ya? Filma जोब्बाय लोगोफोर जोबनायखाय जोङो न'आव थांनो ओंखारबाय ओमफ्राय जि ओंखारनोनो हाया आरोना होंगो दोंगो ओरैबायदि फिरजा मानसि जाखादोंमोन नालाय ओमफ्राय ओंखारख'नोनो हालायि जादों आरोना फुजायाव नै जोंहा मा लाखो नै बिदिखौसो लालाबायबाय ओमफ्राय नै थोरसि लथा दोननो दै दोननो लाबाय बेखौनोथ' इनिख्रुइ फिसासिनखौ मोनबा ओमफ्राय अखानायै कुमुथिनिफ्राय सानबोलावरि फिल्म देखायदों आरोना लोगोफोर जों बेखौबो नायनो फैबाय ओमफ्राय ओरैबायदि मानसि जादोंना लोगोफोर आयु अयथासार मानसि जाखाबाय आरोना सानबोलावरि फिल्म नायनो थाखाय बयबो फैबाय आरो लैहोर लैहोरनि अयथासार मानसि थाइबाखौनो होनसां र' मन्दिर खुलुमसै नै आं एबार